खोनासं रायजोफोर जोंनि बे डिमापुर रायजोआव सोनाब रायजोनि सानै माल खमलायग्राया फैगोन। जोंनि रायजोनि जोहोलाव रांगादाव आरो देगादावजों खमलायनो फैगोन। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ जोंनि महाराजाया राजउलाफादाव फैनानै नायफैनो थाखाय बिथोन होदों। खोनासं रायजोफोर खोनासं रायजोफोर खोनासं। जोंनि बे डिमापुर रायजोआव सोनाब रायजोनि सानै माल खमलायग्राया फैगोन। जोंनि रायजोनि जोहोलाव रांगादाव आरो देगादावजों खमलायनो फैगोन। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ जोंनि महाराजाया राजउलाफादाव फैनानै नायफैनो थाखाय बिथोन होदों। खोनासं रायजोफोर खोनासं। हुसियार हुसियार जोंनि महाराजाया राजउलाफादाव हाबफैगौ। हुसियार हुसियार जोंनि महाराजाया राजउलाफादाव हाबफैगौ। महाराजानि डिमापुर रायजोनि महारानिनि महाराजानि डिमापुर रायजोनि डिमापुर रायजोनि महारानी महाराजानि डिमापुर रायजोनि जोंनि रायजोआव सोनाब रायजोनिफ्राय फैनाय सानै माल खमलायगिरिफोरजों आरो जोंनि रायजोनि जोहोलाव रांगादाव आरो देगादावजों खमलायनो थाखाय थियारि जाबायनो गनायथि बिलाइ जाबाय। जागायनो हासिगोन। बिदिब्ला सान्थ्रि गाहाय नोङो खमलायग्राफोरखौ लाना फैदो। जागोन गोरा गाहाय। महाराजा बिसोरनो सोनाब रायजोनिफ्राय फैनाय माल खमलायगिरि आरो बिसोरनो जोंनि डिमापुर रायजोनि खमलायगिरि। महाराजा जों सोनाब रायजोनिफ्राय फैनाय माल खमलायग्रा। महाराजा आं रांगादाव महाराजा आं देगादाव। बिदिब्ला जागायनो हासिगोन। जागोन महाराजा। बोलो हो रांगादाव बोलो हो देगादाव। आं जोबोद लाजिनाय मोनबाय गोरा गाहाय। बिसोरनि अनगा जोंनि रायजोआव रावबो बोलो गोरा खमलायग्रा गैला नामा? महाराजा बिदिब्ला रांगादाव आरो देगादावनि ओंखाम संग्रा बुदायखौनो खमलाय होजासिगोन नामा? ओ बिदिब्ला बुदायखौनो खमलाय होदो आरो बुदाया बहा दं बिखौ गोख्रै लिंहर। जागोन महाराजा। बुदाय नों बहा दं? नों जोंनि खमलायग्रा फोथाराव गोख्रै ओंखारबो। महाराजा बुदाया आंनो गाहाम। बिदिब्ला बुदाय नोंनो खमलायदो। नोंनो जोंनि डिमापुर रायजोनि मान सन्मानखौ लाखिदो। जागोन महाराजा।
आं जोबोद गोजोननाय मोनबाय दिनै नों डिमापुर रायजोनि मान सन्मानखौ लाखिनो हाबाय दिनैनिफ्राय आं नोंनि मुंखौ जोहोलाव दैमालु दोननाय जाबाय मन्त्रि आर'नाइ गांसे लाबो जोहोलाव दैमालुनि डिमापुर रायजोनि जोहोलाव दैमालुनि महाराजानि